लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेट 2026 जिथु जानो गोनां दङ बिनि सायावनो लाबोदों आरो बेयाव ससियेल साइन्स पार्टनिफ्राय लाबोदों। बेयाव जुग्राफि लामसाम जुग्राफिनि मोनफा मोनफा थख' सिलेबासखौ आं माखासे लाबोखांबाय। नैबे भिडिअ आं लाबोदों दा इन्डियानि जुग्राफि जानो थाफागोन, आसामनि थाफागोन आरो वर्ल्डनि थाफागोन, खेबसेयैनो ज' थाफागोन। आरो बाहाय जोबोद बुरजाथार नट्स लाबोना होफैनाय जादों। जोबोद बुरजाथार माने बुरजाथारानोखा, गोबां नोंथांमोना मोनगोन बेखौ 150 प्लास कुइसन मोनगोन नोंथांमोना बेयावहाय। आरो बेखौ जोङो दा नोंथांमोननो थख' मोनफा मोनफा फरायोब्ला बियो 1 घन्टानि बारगोन। बेखायनो आं नोंथांमोननो मा खालामनो नागिरदों, नोंथांमोनहा बेखौ डिसक्रिपसनाव थांनानै लिंक दं, बे लिंकनो फिन होनाय लिंक दं PDF, बेयाव थांनानै डाउनलड खालामनानै ला, नोंथांमोना गोसोबायदि फरायनो हागोन। आरो MCQ खालामोबाथ' 20 थायावनो जोंना आधा घन्टा थाङो। 20 MCQ खालामबानो बेयो आधा घन्टा थाङो टाइमा। ओंखायनो नोंथांमोना नट्स हिसाबै लाबोदों, जायखौ जोङो फरायनायाव जों दिहुनना लादोंमोन बा आं फरायनायाव स्पेसियेलि आंनो दिहुनना लाथारो बेफोर गासैखौबो नोंथांमोननो होनो नागिरदों। दा जेरैजाय बेयावहाय गोबां पेज दङ, गासै 8-9थासो पेज दङ, नोंथांमोना नुगोन। दा बेयाव मोनफा मोनफा हाबफागोननाय आसामनि साहा बिलाइ दिहुननायनो 1823 रबार्ट ब्रुस बिथाङा दिहुनजेनदों। गोजामसिन साहा बागाना मा होनो इंलिश टि गार्डेन, जाय लखिमपुराव दङ 1837। बेफोरबायदि आसामनि दिग्बैयाव थाव दिहुनजेननाय 1866आव। बेबायदि जोबोद इम्परटेन्ट कुइसन दङ बेयाव आसामनि। आरो नेक्स्ट पेजआव नोंथांमोना मोनगोन बेयावनो नै बुरलुंबुथुरनि दालाय दैसाफोर, ट्रिबिउटारिफोर, बेफोरो सुबनसिरिया बयनिख्रुइबो देरसिन दालाय दैसा, जेरैजाय ट्रिबिउटारियाव गोग्लैयो, बिसोरखौ नांथारगोन जोंनो। बेनिफ्राय मा होनो बराक दैमानि थागोन। बेनिफ्राय मा होनदों जोंनि आसामाव मेजर इन्डास्ट्रिफोरा मा इन्डास्ट्रियाव जोंना माया आसामाव एबा जाय भारतनियानो जा जोंनो नांथारगोन। जिअग्राफि पार्टआव दंखायो, नोंथांमोना नाय मेजर इन्डास्ट्रिस दङ, बेफोरखौ नायनांगोन। बेनिफ्राय नायदो गाहायाव ओरैजाय फैयै नुबाय आसामनिनो नैबेबो, आरो नैबेहायबो आसामनि। दाना मोनसेया मा दङ बेवहाय नर्थ इस्ट स्टेटआव थानाय स्टेटफोरा माब्ला स्टेटहुड मोना, बबे स्टेटआव माने नागालेण्डआ माला स्टेटहुड मोना, ओमफ्राय मेघालया माला स्टेटहुड मोना, बेफोरखौ जोंनो नांगोन, एकदम इम्परटेन्टथार। बेफोरखौ नोंथांमोना नुदों, नैबेवहाय मोनगोन। बेनिफ्राय दङ नैबे मोनसेखौ नायदो, बारमुडा ट्रायंगोल, बेफोर गासैखौबो नायजोब। मणिपुरा माब्ला मोना इउनियन टेरिटरि जादोंमोननो, मणिपुरा 1949 to 56सिम इउनियन टेरिटरिमोन। बेनिफ्राय 72आव स्टेटहुड मोनदों। बेनिफ्राय आटलान्टिक लैथोमायाव थानाय बारमुडा ट्रायंगोलआ मा, बेखौ जों मिथिनांगोन, नांथारगोन बेखौ। बारमुडा ट्रायंगोल माने मा, बारमुडा, फ्लरिडा आरो पार्टरिक' बे मोनथाम मा होनो जायगाजों बेंजानायखाय बेखौ मोनथाम थानाय नालाय ट्रायंगोल, आखान्थिथाम महर जानायखाय बारमुडा ट्रायंगोल होनना बुङो। बे जाहैबाय जोंना आटलान्टिक लैथोमायाव दङ। बेनिफ्राय नैबे नायदो गंगा दैमानि भारतनि सिबां दैमा दैसा हाजोफोर दङ, बेनिफ्राय दालाय दैसाफोर दङ, बेनिफ्राय बिनि मा होनो बोरिमाफोर दङ, बेफोरखौ जोंनो नांथारगोन। बेफोर कस्ट लाइन, बेफोरो बोरिमा माने कस्ट लाइन, सोरबा मिथियाखैबा नोंथांमोना नाय। बिनिफ्राय जौयेन प्लेटिउ हाजो, बे हाजोमा लारि, बेफोरखौ जोंनो नांगोन, भारतनि बे गासैखौबो। बेनिफ्राय बारमण्डलनि दाथाय, बारमण्डलनि बाहागोफोर, टाइफुन बारा बबेयाव बारोनो, प्रसान्त लैथोमा, बेनो सिरक'लु बबेयाव बारो, मिस्रेल बारा बबेयाव बारो, फन बारा माखौ बुङो, एन्टि साइक्लनखौ सोर दिहुना, गासै डिटेल जोंनो जिअग्राफियाव जेसेबां गोनां दङ, नोंथांमोननो बेखौ गासै 150 प्लास दिहुनदों। नोंथांमोना बाहाय 2, 3 मोनबा 4 बेफोरबायदि कमना गोलैखागोन। आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो नागिरदों नोंथांमोना जेसेबां हायो क्लास 6निफ्राय लानानै आप टु 10सिम ससियेल साइन्स नाय। बेनिफ्राय जोंना 50% कुइसना सेलेक्ट जाखायो, 50%आ सेलेक्ट जाखागोन। थन्न नाय, होमबानो जागोन नोंथांमोनहा। ओमफ्रायो माखासेखौ इन्टारनेटनि गेजेरजों बा अनलाइन क्लास लानायनि गेजेरजों बा गावबागाव सेल्फ स्टाडि खालामनांगोन। मानो होनबा माखासे 25%आथ' एकदम हार्ड फैखागोन, इजिलि मोनलाबायनाय कुइसन जाखाथारा, बेखौ नोंथांमोनाबो मोनथिगोन। दा बेखौ PDFखौ डाउनलड खालामदो, बेनिफ्राय फरायदो, गोसोबायदि फरायबाय थादो। मानो होनबा आंखौ फरायस्लाय नोंथांमोना टाइम वेस्ट थांगोन, 1 घन्टानि बारगोन। दा बेखिनि नोंथांमोनजों लोगोसे बेखौनो शेयार खालामदोंमोन। गोजोन्थों।